बोराय बुरै गथ' गथाय एकदमबारे जाय मानसियानो लाइफआव साक्सेस जानो थाखाय माने फैसा खामायनो लाइफआव साक्सेस जानो नलेजनि गोनांथि जिखुनु टाइपनि भिडिअखौ आं बे चेनेलावनो सन्जित गयारि इउटुब चेनेलावनो लाना फैगोन मानो होनना बुङोब्ला लोगोफोर मेंबाय आङो लोगोफोर दिनै मोसौ लायनानै आरोना दायो मोसौ लांगासिनो दङ आं मानसियानो आं इमारजेन्सि लोगोफोर सर्टकाट बुंलाबायो आरोना एकदमबारे मेन पइन्टखौल' बुंलाबायो आं लोगोफोर बारा कमेडिबो खालामनो रोङा बेनिखायनो नोंथांमोना माबायदि मोनदों हागोन लोगोफोर आं हाजोखौ खोन्थाहरनो नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर नाय बेफोरो अरुणाचल आरोना अरुणाचल जाजोबो नोंथांमोना नाय नुदों जानो हागौ लोगोफोरनो आं बोनाबो खोन्थाबाय हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर भिडिअ आपल'ड खालामनाया गोबावानो जाबाय सानथाम सानब्रैयानो जाबाय भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै मानो होनना बुङोब्ला लोगोफोर आङो माने एसे लोमजालानानै दं आरोना लोगोफोर एसे लोमजालागासिनो देहायाबो थिग नङा बेरायनोबो हाया नोंथांमोना आंनि चेहेराखौ नायनानै मिथिगोन आं लोमजाना दं आरोना लोगोफोर आरो जोंनि फेमिलियानो लोमजाना दङ लोगोफोर आरो आङो बुंनो थाङोब्ला न'आवबो गैबावा लोगोफोर आङो मासबारावसो दं आरोना मासबाद मान्दारगुरि लोगोफोर आदर्शनि साहा हाजो गुदियाव दङ आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ थांनाय समफोरनि भिडिअआव बुंदोंमोन आङो साननैसोनि उनाव अरुणाचल थांगोन होननानै आं नोंथांमोननो आङो भिडिअफोराव बुंदोंमोन आरो लोगोसे 1K माने 1000 जन साबसक्राइब जाबा आरोना 1K साबसक्राइब जाबा आं माने मोनसे गेम लाबोगोन होनना बुंदोंमोन लोगोफोर बेफोरखौ आं लाबोजोबगोन नोंथांमोना जुदि साबसक्राइबखौ बारायोब्ला बाट लोगोफोर अरुणाचलाव थांनायनि जाहोनानो जाबाय आं लोमजाना दङ बेनिखायनो थांनो हायाखै आं लोगोफोर थांगोन नोंथांमोना जेबो टेनसन खालामनाङा आं दानि बावै अरुणाचलाव कन्टेक्ट खालामदोंमोन आरोना अरुणाचलाव मानो होनबा आं गोदो थांखांनाय आरोना जेनेबा आङो माने बिदिनो खुरमा लेङो आरोना आंनि जेनेबा बिदा बेफोरबायदि लेङो आरोना आंनि बिदायानो जायो हमना ला आंनि ब्रादार बिदिनो दं होननानै सानना ला आरोना बेनिखायनो बेनिफ्राय आङो बेहाय कन्टेक्ट खालामदों आरोना लोगोफोर दासो कन्टेक्ट खालामदों आङो ओमफ्राय लोगो भिडिअ बानायखाबायबो आरोना बेनिफ्राय बिथांमोना बेलेग जायगायाव दं आरोना साननैसोनि उनाव बिथांमोना जोंनि उदालगुरियाव फैगोन उदालगुरि टाउनाव फैगोन जुदि बिथांमोना उदालगुरि टाउनाव फैनाय लोगो लोगो आंखौबो लांफागोन आरोना बेनिफ्राय आंबो अरुणाचलाव थांगोन आरोना ओमफ्राय अरुणाचलाव थांनानै अरुणाचलनि जिखिनि कालाक्टां माने जिखुनु वेस्ट कामिं डिस्ट्रिक्ट आरोना बेलेग डिस्ट्रिक्टआव थाङा वेस्ट कामिं डिस्ट्रिक्टआव जिखुनु जायगा दङ वेस्ट कामिं डिस्ट्रिक्टनि आङो जायगा हाजोफोरखौ नोंथांमोननो A to Z देखायजोबगोन होननानै आङो आसा खालामो आरो नाजागोनबो आङो देखायनो थाखाय नोंथांमोना जेबो टेनसन खालामनो गोनांथि गैया आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन 1K जुदि साबसक्राइब जायोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव गेम लाबोगोन होननानै नोंथांमोना आं बे गेमखौ लाबोगोन नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ गोनांथि गैया बे गेमाव नोंथांमोना देरहाबा 100निफ्राय स्टार्ट खालामगोन आरोना आङो 100निफ्राय बिदिनो 200 300 400 500 1000 थाखा नोंथांमोना देरहानो हागोन माने ओरैबायदि जागोन खायसे नोंथांमोना बुजियाखै आरोना डाउट जाना दङ खायसे आंखौ पार्सनेल वाट्सएपफोरावबो SMS खालामदों माबायदि गेम जागोन होननानै बे गेमानो जाबाय कमेन्ट गेम जायनो आंनि इउटुब चेनेलखौ A to Z स्किप खालामालासिनो भिडिअखौ नायजोबो आरो लोगोसे कमेन्ट मोजां खालामो आरो साबसक्राइब खालामो शेयार खालामो बिथांमोनखौ माने सेलेक्ट खालामजागोन आं खालामा लोगोफोर क्रम ब्राउजाराव गुगोलानो माने माबा खालामगोन आरोना सेलेक्ट खालामगोन इउटुब चेनेलखौ A to Z देरहानो थाखायब्ला आरोना मा खालामनांगोन होनना बुङोब्ला देरहानो थाखायब्ला A to Z आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायजोबनांगोन ओमफ्राय शेयार खालामना होलाबायनांगोन जिखुनु बेनिफ्राय कमेन्ट खालामनांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन खालामनो गोनांथि गैया आं लोमजाना थाब्लाबो नोंथांमोननि थाखाय आं भिडिअ लाबोगोन नाजागोन आरो लोगोफोर आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायदों आङो सिगांनि समफोर भिडिअआव बुंदोंमोन आरोना मटिभेसन माने जोंनि बर' इउटुबारा जेसांखिनि इउटुबार दङ बेनि गेजेराव ओरैबायदि मटिभेसन भिडिअ लाबोगोन होनना बुंदोंमोन आङो जाहाथे जोंनि बर' इउटुबारनि गेजेराव रावबो बेफोरबायदि मटिभेसन भिडिअ लाबोआ होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ना लोगोफोर थिग बेबायदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदि मटिभेसन भिडिअ लाबोगोन जेब्ला आंनि इउटुब चेनेला ग्र' जागोन जेब्ला 1K साबसक्राइबनि बारा इउटुबार साबसक्राइब जागोन अब्ला आङो लाना फैगोन होननानै नोंथांमोननि सिगाङाव आङो आसा खालामो आरो मिजिं खालामो नोंथांमोना जुदि फोथायाब्ला आंनि एबाउटआव थांनानै चेक खालामबानो जाबाय आंनि एबाउट इउटुबनि एबाउटआव आङो होना दोनदों मा टाइपनि आंनि
इउटुब चेनेलाव बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलाव बांसिनानो आंनि बुंनाय आंनि हिसाबै आरोना आं मा खालामगोन ब्लग भिडिअ आरो मटिभेसन भिडिअ बांसिन फैगोन आरोना लोगोफोर आरो आं मटिभेसन भिडिअ आंना ओरैबायदि दङ माने नोंथांमोना लाइफआव साक्सेस जानायनि बायदिसिना आंनाव खमसे खम 1000 प्लास आंनाव स्क्रिप्ट दङ लोगोफोर 1000 प्लास स्क्रिप्ट दङ आंनाव मटिभेसन लाइननि भिडिअ आरोना 1000 प्लास आं जेब्ला उन्दै समनिफ्रायनो आङो क्लास 7 8 निफ्रायनो जेब्ला आं फरायदोंमोन इ समनिफ्रायनो आं गोबां स्क्रिप्ट लिरबोदोंमोन गोबां बर'नि खन्थाइ ओरै लिरबोदोंमोन आरोना लोगोफोर बुरा आङो बर'नि मेगाजिनफोर बायदियाव आङो खन्थाइ आङो हरदोंमोन बाट माने आङो दिनैसिम साक्सेस जानाय मोनाखै मानो साक्सेस जानाय मोनाखै होनब्ला जेबो खौरां गैया आरोना जाहाथे आं जाय मानसि हरदोंमोन बे मानसिया फाननानै जाबायबो जानो हागौ बेनिखायनो आङो जेबो खबर मोनाखै आङो थेवबो जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्ला आरो नोंथांमोना आंखौ जुदि अनसायनानै जुदि आंनि इउटुब चेनेलखौ जुदि ग्र' खालामोब्ला ओरैबायदि आं मटिभेसन भिडिअ लाबोगोन आंनाव 1000 प्लास मटिभेसन लाइननि भिडिअ स्क्रिप्ट दङ माने आङो अट'मेटिक लिरनाबो दोनखानाय दङ आंनि डायरियाव आरो इनि एक्सट्रा आंनियाव जेनेबा आंनि दिमागावनो दंखायो आरोना गोबां मटिभेसन लाइननि भिडिअ बेनिखायनो आं बेफोरबायदि मटिभेसन भिडिअखौ आं लाबोगोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जाहाथे बेखौ लाबोनायनि सिगां आंनि इउटुब चेनेलखौ ग्र' खालामग्रोनांगोन अब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव गोबां मटिभेसन लाइननि भिडिअ लाबोगोन लोगोफोर आरो आंनाव माखासे प्रब्लेम दं आरोना बे प्रब्लेमानो जाहैबाय माने आंनि बेक साइडआव आरोना आंनो माने बर्ड नांगौ मोनसे आं माने बर्डआव लिरै माने A to Z बेफोरबायदि फोरोंनोसो बांसिन एक्साइटेड आरोना आरो बांसिन मोजां रोङो आरोना आङो बेनिखायनो नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलखौ थाबैनो ग्र' खालामोब्ला आं माने नोंथांमोननि सिगाङाव मोजां मटिभेसन भिडिअ लाना फैगोन आंनाव माने अट'मेटिक अलरेडि आंनाव माने लिरनाय स्क्रिप्टफोरा दंजोबखायो बिदि आरोना आरो आङो माखासे बर'नि आर्टिस्ट एक्टर एक्ट्रिस बायदिसिनाफोरजों आं कन्टेक्टआव दं आरोना आंनि लोगोफोर जानाय बिदिनो आंनि बिदा फंबाय जानाय आंनि बिदा जानाय बेफोरबायदिया कन्टेक्टआव दं आरोना बेफोरबायदिखौबो लोगो हमनो आंखौ गोबां लेंहरो आरो बिदिनो बायदिसिना पलिटिकेल्सनि जेनेबा बिदिनो दैदेनगिरिफोर आंनाव दं आरोना कन्टेक्टआव बेफोरबो आंखौ लेंहरो आरोना लोगोफोर बेरायनो आं बाट थांनाय जायाखै थांगोन आङो लासैनो जाहाथे आंनि इउटुब चेनेला ग्र' जायोब्लासो आं बेफोरबायदि खामानिखौ मावगोन आरोना लोगोफोर बेनिखायनो बाट लोगोफोर बिनि सिगां आङो अरुणाचलाव लोगोफोर थांनानै नोंथांमोननो ब्लग भिडिअ लाबोग्रोगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना आं माने दायो माजबाटआव दङ होननानै आं नोंथांमोननो अलरेडि बुंखाबाय आङो माने माजबाटआवनो दं आरोना जोंहा गुमै मोनानाव लोमजादों होननानैबो खोन्थाखाजोब्बाय आं गासैखौबो आं माने दायो मोसौ लांनो फैदों आरोना लोगोफोर देहाफोरा एसे राफोद जानायनि आरो आं अलरेडि उन्दैनिफ्रायनो मोसौखौनो गुमबाय थाखायो आरो मोसौजोंनो देरनाय होननाबो जेबो बुंबाबो गोरोन्थि जाया आरोना लोगोफोर नोंथांमोना हाजोखौ नाहरनो हागोन लोगोफोर आं हाजोखौ खोन्थाहरनो नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर नाय बेफोर अरुणाचल आरोना अरुणाचल जाजोबो नोंथांमोना नाय नुदों जानो हागौ लोगोफोर आं बोनाबो खोन्थाबाय लोगोफोर नै नायबानो जाबाय लोगोफोर बियो सिबिं फोबाय आरोना बेहाय सिबिं फोनाय जाबाय दिनै फोदों आरोना बेनिफ्राय नै ओरै नोंथांमोना लोगोफोर आंखौ माने गोबां जायगायाव बेरायनो लेंदों नोंथांमोना मिथिखायो आङो माने माखासे सिगांनि भिडिअफोरावनो बुंबोबाय नेपालावबो थांगोन आङो लोगोफोर नेपालावबो आंहा फेमिलि दङ आंनि फेमिलि अरिजिनेल फेमिलि नङा लोगोफोर आंनि लोगोनि लोगो फेमिलि दङ आरोना बिथांमोनाबो आंखौ नेपालाव बेरायनो लेंदों आङो थाङिनि जाहोना जाबाय आङो दायो लोमजानाबो दङ आरो लोगोसे आंना मोजां केमेरा गैया लोगोफोर आं माबायानो मानो होनना बुङोब्ला लोगोफोर मेंबाय आङो लोगोफोर दिनै मोसौ लायनानै आरोना दायो मोसौ लांगासिनो दङ आं नोंथांमोननो मोसौखौ दहाय खोन्थाखांबाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ माबा दं मोसौआ आं नोंथांमोननो मानैल' खोन्थादों आरो बोरमाबो दङ लोगोफोर आङो नेपालाव थांगोन मानो थाङाखै होनना बुङोब्ला आरो लोगोसे आं लोमजानाबो दङ आरो प्लास केमेरा गैया लोगोफोर आंनाव मबाइलजोंसो आङो भिडिअ शुट खालामजायो आं जेब्ला केमेरा लानो हागोन अब्ला आङो गोबां जायगायाव बेरायगोन एकदमबारे नोंथांमोना जेबो टेनसन खालामना दे लोगोफोर मटिभेसन भिडिअ लाना फैगोन आं एकदम माने बर'नि लाइफआव साक्सेस जानो थाखाय टारगेटखौ बोरै खालामो टारगेटआव एक्सनखौ बोरै एक्सन खालामनांगौ A to Z आङो भिडिअ लाना फैगोन नोंथांमोना जेबो टेनसन खालामनो गोनांथि गैया माने आंनो एसे फैसानि प्रब्लेम आरोना लोगोफोर आंनि बेक साइडआव आङो माने बर्ड लगायलायनानै बर्डआव बुजायनानै नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन जेनेका नोंथांमोना हिन्दी मटिभेसन भिडिअफोराव नोंथांमोना नुगोन जानांगौ गोबां मटिभेसन भिडिअ दङ हिन्दीयाव 1000 लाइक साबसक्राइब गोनां आं नामफोरखौ बुंला बिथांमोना जेनेका बर्ड
खिथुमखौ बेक साइडआव बट होनानै जेनेबा नोंथांमोना मा होनगोन बट खिथुमखौ बट होनानै जिखिनि फोरोङोना बिथांमोना लिरै बेफोरबायदि आंबो नाजागोन आरो लाबोगोनबो आंनाव गोबां लोगोफोर स्क्रिप्ट लिरनाय दंखायो उन्दै समावनो आरो आंनियाव अलरेडि स्क्रिप्टआनो जाखांबाय थायो लोगोफोर मटिभेसननि जिखुनु जायगायावनो बेराया मोनो अलरेडि आंनि दिमागाव माने भिडिअआनो फैलाबाय थायो लोगोफोर मटिभेसन लाइननि आं माने बानायाखैसो बानायगोन नोंथांमोना जेबो टेनसन खालामनाङा आरोना लोगोफोर दायो नै मोनाबायबो आरोना खोमसि जाजोब्बाय नै गय बागानफोरा लोगोफोर दिनै आङो जिखिनि बाथ्रा बुंदों नोंथांमोना माबोरै मोनदों बुजिना बुजियाखै आरो आंनि बुंनायफोरा बारा एसां मिनिं गोनां जाया आरोना लोगोफोर माने मानसियानो आं इमारजेन्सि लोगोफोर सर्टकाट बुंलाबायो आरोना एकदमबारे मेन पइन्टखौल' बुंलाबायो आं लोगोफोर बारा कमेडिबो खालामनो रोङा बेनिखायनो नोंथांमोना माबायदि मोनदों एबा मोजां मोनाखैबो जानो हागौ मोजां मोनदोंबो जानो हागौ नोंथांमोना माबायदि मोनदों आंनि भिडिअखौ जोबजासे नायखांनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोरनि मोसौआ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसिगोन लोगोफोर आं खर'आबो बिराद सानाय मोनदों आरोना दिनै माने एकदम बेमारि जाना दंलै लोगोफोर मा बुंनो दिमागफोरानो थिग जायाखै आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर खर'खौ थिग खालामनो थाखाय गार्लफ्रेन्डबो गैयाना लोगोफोर फन रायलायलाबायनानैसो माइन्डखौ फ्रेस खालामनो बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोननो आङो आंनि जिखिनि भिडिअ आं आपल'ड खालामखांबाय बेहाय जिखिनि बाथ्रा बुंबाय आङो बेफोर गासै बुंनाय बाथ्राया आङो लाबोजोबगोन आरो मोगथाङाव आं लाबोजोबगोन आरो अरुणाचल थांनाय कमेन्ट गेम जिखिनि बुंदों आङो आरो बरफनि न'बो होनना बुंदोंमोन आं लोगोफोर बरफनि न'बो बेरायनानै नोंथांमोननो देखायगोन होननानै बरफनि न'खौबो आं बेरायनानै देखायगौमोन नङा आरो लोगोफोर देखायगोन जेब्ला साबसक्राइबा बाराया जागोन आरोना अब्ला देखायगोन आं नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ आङो मोनसे खोथा बुंनो सानदों आंनि इउटुब चेनेलखौ गोबां मानसिया नायो ओमफ्राय आरो गोबां मानसिया माबोरै आरोना नायोबो आरोना ओमफ्राय आनसाबस्क्राइबबो खालामफिनो आरोना खायसे साबसक्राइब खालामो आनसाबस्क्राइबबो खालामो स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बेफोरबायदि आनसाबस्क्राइब खालामफिननाङा आरोना मानो होनना बुङोब्ला आङो A to Z मटिभेसन लाइननि भिडिअ लाना फैगोन देनां बे भिडिअ नोंथांमोना एकदमबारे बोराय बुरै गथ' गथाय एकदमबारे जाय मानसियानो लाइफआव साक्सेस जानो थाखाय माने फैसा खामायनो लाइफआव साक्सेस जानो नलेजनि गोनांथि जिखुनु टाइपनि भिडिअखौ आं बे चेनेलावनो सन्जित गयारि इउटुब चेनेलावनो लाना फैगोन होननानै आं आसा खालामो आरो लोगोफोर आं बे इउटुब चेनेलाव बे सन्जित गयारि इउटुब चेनेलाव लाना फैयाब्लाबो नोंथांमोननि थाखाय स्पेसियेलि आङो मोनसे चेनेल खुलिनानै मटिभेसन भिडिअ लाबोगोन बाट बिनि सिगां नैबे भिडिअनो बे भिडिअ नङा बे चेनेलावनो आङो मटिभेसन भिडिअखौ लाना फैनो नाजागोन आरो लाबोगोन बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां हायो साबसक्राइब खालामदों जाहाथे बे इउटुब सन्जित गयारि इउटुब चेनेला ओरैबायदि जागोन नोंथांमोननि थाखाय सानसे समाव गोनांथि जागोन आरो नोंथांमोना बे सन्जित गयारि इउटुब चेनेलनि जेरै नोंथांमोना गोबां गियान लानो हागोन नलेज लानो हागोन जिखुनु बर'आव जिखुनु इउटुब चेनेल दङ बेफोरनिफ्राय नोंथांमोना मा मोनो कमेडि भिडिअ बायदिसिना निउस नुयो नाथाय बे सन्जित गयारि इउटुब चेनेलाव भिडिअ लाना फैगोन आंना अलरेडि स्क्रिप्ट दङ गोबां स्क्रिप्ट दङ आं गोबां बे मटिभेसन लाइननि गोबां आङो माने मटिभेसन लाइननि मानसिफोरखौ लोगो हमबाय कलकातायाव थांबाय आङो कलकातायाव आङो बोसोरनै थाहैदों नोंथांमोना जाय आंनि लोगोफोर बिथांमोना मिथिगोन कलकातायाव आं बोसोरनै थानानै मटिभेसन लाइननि आं डाइरेक्ट सेलिं खामानि मावदोंमोन लोगोफोर आं बे गोबां मटिभेसन लाइननि भिडिअ आपल'ड खालामनो हायोमोन आं माने स्क्रिप्ट दङ आंनाव लिरना दोननाय आं माने गोबां मटिभेसन भिडिअनि स्क्रिप्ट दङ आंनाव लोगोफोर आं नोंथांमोननो लासैनो लाबोगोन नाजागोन आरो लोगोफोर दायो मोनाबायबो लोगोफोर आं मोसौ खानांसिगौ आं माने न'आव गैया आरोना गुमि मोनाव दङ आंनि बेक साइडआव नुदों नोंथांमोना बोरमा नुवाखै लोगोफोर आंनि बेक साइडआव बोरमा दङ नोंथांमोना नुवासै लोगोफोर बोरमाबो फिसा ओंखारदों आरोना माने बिराद प्रब्लेम आं लोमजादोंबो मानसिया आरो फेमिलिया गासै प्रब्लेम फेमिलियानो आरो बाट खर'बो साबाय दङ लोगोफोर थिगबो आं नोंथांमोननि सिगाङाव बे गोबाव जाबायमोन ना भिडिअ आपल'ड खालामनाय बेनिखायनो दिनै आं लाना फैबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय स' थेंक इउ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअ आं ब्लग भिडिअ लाना फैगोन माने मोजां भिडिअ लाना फैबाय थासिन दिनैनिफ्राय लोगोफोर आंनि लोमजादों बे लोमजानाय हामोब्लानो आङो
गोबां भिडिअ लाना फैगोन आरो आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन अरुणाचलाव रायज्लायहरबाय होननानै अरुणाचलाव आंहा ब्रादार दङ ब्रादारा माने जोंनि आसामनि नङा अरुणाचलनिनो ब्रादार होनना आंखौ सिनायनाय बिथांमोना आंखौ लेंहरखादों आं थांगोन साननैसो उनाव बिथांमोनाबो एसे बेस्थ' दं आरोना लोगोफोर आरो अरुणाचलाव थांनो थाखाय मोनसे दलङा बायना दं आरोना बे दलं बायनायनि थाखाय लोगोफोरा थांनाय जायाखै आं माखासे लोगोफोरखौ वाट्सएपआव बुंदोंमोन आरोना लोगोफोर आं अरुणाचलाव थांनानै भिडिअ बानायगोन होननानै स' सरि लोगोफोर सरिथ' नङा बाट आं थांगोन माने लोमजादों आरो दलंबो बायना दङ होनना बुंहरदों बेनिखायनो थांनाय जायाखैमोन आरोना दायो थांगोन लोगोफोर टेनसन खालामनाङा स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअआ ओरैनो जास्ट लोगोफोर माने बुंनायल' जाबाय आरोना मा होनना बुङो स्पिचल' होनाय जाबाय ओरैनो नोंथांमोनजों रायलायनाय बायदि खालामनाय जाबाय नोंथांमोना बेसेबां कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोननो मा टाइपनि भिडिअ नांगौ ब्लग भिडिअ अबे जायगायाव आं बेरायनांगौ आं सब बेरायनानै खोन्थाजोबगोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरो थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंखौ अनसायगोन आरो बर'नि फिसा होननानै आंखौ अनसायगोन आरो नोंथांमोना जुदि आंखौ अनसायोब्ला नोंथांमोनानो लाइफआव साक्सेस जानो हागोन माबोरै हागोन होनना बुंब्ला नोंथांमोना लाइफआव साक्सेस जानो हानायनि थाखाय आं नोंथांमोननो मटिभेसन भिडिअ लाबोगोन आं हायाबालाय मा जानो लोगोफोर लाइफआव साक्सेस जानो थाखाय नोंथांमोना हागोन लाइफआव साक्सेस जानो आं नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन बेनिखायनो स' लोगोफोर थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय दे आसा खालामबाय आं नोंथांमोना थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना होगोन होननानै थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर